फैदो जोंहा ड्रिम 11खौ बोरै गेलेयो नोंथांमोननो खोन्थालांनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय लारि लारि फारि फारि नोंथांमोनाबो गेलेनो हागोन गेलेनो गोसोब्ला दानिया बोरै गेलेयो नायनोसै जोंहा जायखिजाया मोनसे खेलखौ गेलेयोबा जोंहा अपेन खालामबाय थुबाय थुनाय लोगो लोगोनो जोंहा फैगोन मोनगोन 49आवहाय फार्स्ट प्राइजआ दङ 18 लाख थ' बेयाव थुबाय 18 4 1.5 1 50 अनेक मोनफिनगोन बे जाबाय दाना फैदो जोंहा टिमखौ बोरै खालामो दानिया नैबाव नुदोंना नैबेयावहाय नैबेयाव थुदो फैदो टिमाव दाना मेना जाहैबाय नैबे उइकेट किपारनिफ्राय लानानै फैनांगोन दा जायखिया मोनसे सिम्पल बानायनानै देखायनोसै नोंथांमोनाबो नायनो हागोन गेलेयोब्ला आं लाबाय उइकेट किपारनिफ्राय लाबाय सासे ओमफ्राय बेडमिन्टननिफ्राय लानोसै मोजांखौ सासे लाबाय सानै लाबाय नैबे प्लासनि आइकनाव थुदो बेयाव थुबासो जागोन नङाबा जाया आरोखि ओमफ्राय लाबाय नैबिदि ब्लु कालारनि गोथां नुजानाय दंना नैबायदिखौ लाबानो जाबाय जेराव बेबायदियाव थुजानाय जेबो गैया गोथां डट गैया अब्ला दाला ओमफ्राय दानिया नागिरबावबाय आं मोजांखौ नैबेखौ लाबाय आङो ओरैनो साब्रै लाबाय नोंथांमोना गोसोबायदि लानो हागोन ओमफ्राय नैबेयाव अलराउन्डार माने बिसोरनिया माने जाहैबाय अलराउन्डारा जाबाय बलिंबो खालामगोन दा बुगोनबो बलबो बुगोन नायदो सासे लाबाय सानै साथाम साब्रै थिग बिदिनो लादो दा बलारनिफ्राय नांथारगोन दे नैबे बेटिंनिफ्रायल' लाबा जानाय नङा बलारनिफ्रायबो ला बलारनिफ्राय लाबाय आं सासे सानै मोननै टिमनिबो एगेन्स्ट टिमनिखौबो लाबानो जाबाय मोननैनिखौबो बासि लाबानो जाबाय नोंथांमोना जास्ट आं गेलेनायखौ खोन्थादों नोंथांमोना बेबायदि खालामनानै गेलेनो हागोन थिग बिदिनो दाना केप्टेन वाइस केप्टेन फैगोन केप्टेना जाहैबाय बेसेबां बुनो हायो 50 बुयोबा 50 बुयोबा 100 मोनगोन 30 बुयोबा 60 मोनगोन 70 बुयोबा डाबल पार्सेन्ट जागोन ओमफ्राय दानिया वाइस केप्टेना जाहैबाय बेयो 1.5 पइन्ट बारा मोनगोन बिहा डाबल मोनो नालाय मेन केप्टेना ओमफ्राय नैबे वाइस केप्टेना माने आधा पइन्ट मोनगोन 50% पइन्ट मोनगोन आरोना 50% पइन्ट मोनगोन अब्ला आङो होनोसै वाइस केप्टेनखौ जास्ट खिथाबाय आं नोंथांमोनाबो गेलेबानो जाबाय भिडिअ थुबाय सेभ खालामबाय दानिया टिमा जाबाय नायनो हागोन नोंथांमोना दायो बहा लागायनो हागोन डाइरेक्ट 49 39 फैसा होबासो फैसा मोनफिनगोन नालाय दा बेयाव थुदो नों टिम बानायखादोंमोन ना नोंनाव बे टिमखौ लागायो आंथ' टिमखौ मोननै दं दा आं मोनसे लागायोबा बेयाव थुदो थुनाय लोगो लोगोनो जयेनाव थुबाथाय बे फैसा काट जालांबाय होमबानो माने टिमा जाबाय थिग बिदिनो टिमखौ जयेन खालामदो बास जाबाय थिग बिदिनो नोंथांमोनाबो गेलेबानो गेलेनो हागोन दाना बेक नायफिनदो थ' नैबे खनायाव दङना टिमा बेयाव थुनानै नायदो टिमखौ बोरै खालामदोंमोन बेनो मोननै टिमनिबो दं मोननै टिमनिबो लादों मोनसेल' टिम नङा आं गासै खालामनानै खोन्थादों आरो गेलेनो हागोन थिग बिदिनो नैबे केप्टेन मेन केप्टेन वाइस केप्टेन थिग बिदिनो नोंथांमोनाबो गेलेनो हागोन गेलेब्लानो जाबाय गेमा फ्रड नङा गेले रियेल बे खेला थ' दानिया बेगाव थांसै जों नायनो हागोन बिदिनो अनेक गेम दं मा गेलेनो गोसो इयाव दंजोबो ड्रिम 11 डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय मोनगोन ड्रिम 11 प्ले स्ट'राव थांनानै डाउनलड खालामनानै ला बिदिनो गेलेनो हागोन दङ बहुद दं बिदिनो खरब थाखानिबो जायो दा बे फिसा खेल
होमबा एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गेलेबानो जाबाय, डाउनलड खालामदो, माथो दिरि खालामबाय थानो। थाब थाबनो डाउनलड खालाम, खेलखौ गेलेबानो जाबाय। बाय।